थारैनो आसाम सरकारा बर' बिजों आरो ओनसोलारि रावनि बिजोंफोरखौ लासैयै फोजोबनायनि खैसार दं नामा? बर' बिजोंखौ फोजोबनो नागिरनाया खेबसेल' नङा, बर' बिजोंखौ फोजोबनो खनले नाजानायखौ जों नुनो मोन्दों। इंराजि 2022 मायथाइनि 17 जुलाइयाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि मासि सामलायनायाव जानाय सोलोंथाइ बिफाननि जथुम्मायाव लानाय थांखिफोरा थारैनो बेसेबां गनायथाव? बेखौ फोरमायनायनि सिगां नोंथांमोना माखासे बाथ्राखौ मोनथिग्रोदो। थांनाय 17 जुलाइयाव गिबि मन्थ्रि डॉ. हिमन्त बिश्व शर्मानि मासि सामलायनायाव सोलोंथाइ बिफाननि मोनसे जथुम्मा जानानै थाङो। बे जथुम्मायाव माखासे थांखिफोर आजावनानै लादों, जेरावहाय नांगौबादि फोरोंगिरि थिसननाय, फरायसालिफोरखौ निट बेच खान्थिजों सरजाबनाय, बिजाब साफायनाय, नांगौबादि इनफ्रास्ट्राक्चार लुफुंनाय, आदर्श फरायसालि खालामनाय, आनन्दराम बरुवा बान्था होनाय बायदि बायदि। आरो बे दफाफोरनि गेजेराव 22 नं दफानि टिचिं अफ साइन्स इन मैथमेटिक्स इन इंलिश मीडियमनि गिबि बाहागोआव दं इन अल भार्नाकुलार मीडियम स्कुल। टिचिं अफ साइन्स इन मैथमेटिक्स सब्जेक्ट फ्रम क्लास 6 onwards will be in English medium and the textbook shall be also in English medium with effect from the academic year 2023। एबा ओनसोलारि रावनि बिजोंफोराव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ थाखो 6 निफ्राय इंराजि रावजों लानांगोन। बेनि बिजाबफोरखौ इंराजि रावावसो मोननो हागोन, जाय 2023 मायथाइनिफ्राय बाहायजागोन। थारैनो बे बाथ्राया बेसेबां गनायथाव? बेयो आसाम सरकारनि सोलोंथाइखौ गोजौ फारसे आवगायहोनाय ना बेनि आन्दोआव माबा मोनसे खैसार दं? थारैनो बेखौ मावफुङोब्ला बर' बिजोङा मा खहा जागोन नोंथांमोना मिन्थिना लादो। बेखौ मावफुङोब्ला बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफोरा नांगौबादि बुजिनो हानाय नङा। सोलोंथाइ होनाय समाव फोरोंगिरिफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनांगोन। बेबादि जायोब्ला बर' बिजोंनि फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ मोननायनिफ्राय गोजानाव थागोन। बेनि फिनजाथाय महरै उननि समाव बर' बिजोङाव सासेबो फरायसाफोरानो फरायनाय नङा। जाहोनाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा लासैनो जोबलांगोना रोखा। बेबादि जायोब्ला बर' बिजों बिनाय समाव रोजा रोजा बर' सुबुंफोरा मुंख्लं जानांनाया जेबो ओंथि गैया जागोन। जों मोनथिखायो दासिम बर' बिजोंनि गोबां फरायसालिफोरावनो बिगियान आरो सानखान्थि आयदानि फोरोंगिरि गैया आरो बेनि सायाव दिनैसिम सरकाराबो नांगौबादि राहा लायाखै। बेबादि थासारियाव रायजो सरकारनि बे थांखिया बर' बिजोंनि थाखाय बेसेबां गनायथाव? बेनि सायाव बर'नि माहारियारि आफादफोरा माबादि राहा लागोन बेखौ समाजो फोरमायसिगोन। चक्रेश्वर बसुमतारीनि रिपर्ट, रिलाइभ निउज 24।